केन्डिडेट होगोन बेवहाय जोङो टारगेट खालामदों मिनिमाम जोङो 9टानिफ्राय 12टा केन्डिडेटफोर जोङो देरहानानै फैगोन आरो बे केन्डिडेटफोरखौहाय इउपिपिएलआ लाफायाबा बिटिसि गभर्नमेन्ट दानो हाया बे केन्डिडेटफोरखौहाय बिपिएफआ लाफायाबा आरो खुनु बिटिसिआव सरकार दानो हाया बेल' नङा रायजोफोर एबार खोनासं 2026आव जोंनि मिशना हिमन्त बिश्व शर्मा हाथाव अभियान जोंनि कंग्रेसनि मिशना जाहैबाय बे फामि बिबारखौहाय रोदायैनो बुखुनानै बुरलुंबुथुराव ज्राव गारहरनाय बांलादेशआव बोहैलाङो ना पाकिस्तानाव बोहैलाङो बोहैबाय थाथोंसै रायजोफोर एबाराव जोङो हिमन्त हाथाव अभियानसो बे 15टा विधानसभा समष्टियाव 15 बार हेलिकप्टार उरायहोगोन गर्जन मोसाहारिया 15टा विधानसभा समष्टियाव 15 बार हेलिकप्टार राहुल गान्धीबो फैगोन प्रियंका गान्धीबो फैगोन गासिबो कंग्रेसनि नेताफ्रा फैगोन आरो 2026आव कंग्रेसआ आसामाव सरकार दागोन अब्ला सोरनि गोनांथि जागोन बिपिएफआबो लुबैगोन इस्ब्रा कंग्रेसआ जोंखौ लाफाबा हामगौ गभर्नमेन्टआव अब्ला इउपिपिएलआबो होनगोन इस्ब्रा सारमोना जोंखौ एसे नायसनबा हामगौ गभर्नमेन्टआव लाफाबा हामगौ दा बेखायनो रायजोफोर नोंथांमोना गोनो गोथो दाजा एखे गोदाव सोराव दाजा जायफ्रा केन्डिडेट जानो लुबैदों कंग्रेसआव नैबे 2025आव दानिफ्रायनो लाइन जाखादो जानजि खाफ्राखादो इन्टारभिउ होनायफोरबायदि आथिं जोनाय बासिगोन जोङो जायहा फिट केन्डिडेट जायहा पार्टिखौ थगायनाय नङा जों बिथांमोननो टिकेट होगोन आरो बिथांमोनखौ देरहासार खालामगोन बिटिसि गभर्नमेन्टआव थाफा होगोन दा बेखायनो रायजोफोर नोंथांमोना कंग्रेसखौ खम सम दासान 2025आव कंग्रेस गैयाबा इउपिपिएलआबो गभर्नमेन्ट दानो हाया बिपिएफआबो गभर्नमेन्ट दानो हाया आरो 2026आव जोङो बिजेपिखौहाय उदखार खालामगोन आरो कंग्रेसनि गभर्नमेन्टआ दागोन दा रायजोफोर बेखायनो बे गासैबो भबिसतखौ साननानै नोंथांमोना फैबाय थानाय दिनावहाय आखाइनि सावगारियाव सन्जीब बहारि बिथांनो नोंथांमोननि दाम गोसा भटखौहाय ज' जाजाय रोजाब गिर्जाब फैनानै गावबागाव बुथ सेन्टारफ्रावहाय भट होनो थाखाय आखाइनि सावगारियाव भट होनो थाखाय खावलायनाय जाबाय उफ्रा बिसायख'थिया बाहागो लाफैदोंमोन इन्डिएनियाव बिथाङा नैबे 31 माबा समष्टिनि थाखाय गोबां माने आसनिफोर बिथाङा फोसावलांदों दा बिनि सायाव नोंथाङा हिमन्त बिश्व शर्मा मिसलिया मामा मानसिफ्रा डान्सिं मामा मोसाग्रा मामा होनो बहा मोसानाय जाखो इथु डान्सिं হয় নাকি তাহলে दा इथु जाफाय हे बाजनयसो माबा सिंफान्जिफोर बायदि बे मोसानाय जायो नामा गोदाव सोराव बर'नि भट बिनांगौ बागुरुम्बा मोसानो रोंनांगोन आरो नङा होमबा हारसाफोरनि भट बिनोबा बे बिहुखौ मोसानो रोंनांगोन बेना बाजनयसो सिदा मोसानाय नङा रायजोफोर बेफोरबायदि भाषणजोंहाय जाम्बा जाम्बि दा खालामदा आरो बिथाङा माबा नै साइन्स माबा स्टेडियाम माबा साइन्स स्ट्रिम साइन्स कलेज माबा जासिलांदों बे फैखानाय बुस्थुखौहाय स्टेडियाम खालामनो नागिरदों फैखानाय बुस्थुखौहाय जोंहा जयन्त बिथाङा बासुगाव लांदों नामा फैखानाय बुस्थुखौ जयन्त बिथाङा बासुगाव स्रोद लांखुमाबाय नै दा गोदान बेफोरो एखेबारे इलेक्सन सेन्ट्रिक रायजो राजाखौ थगायनानै भट मोननो थाखायसो बुंदों दा बाथ्राया सैथो बाथ्राया नैबेसो रायजोफोर इउपिपिएलआबो बोरैहाय बिजेपिनिफ्राय उदां जानो हागोन बेखौसो नागिरगासिनो दङ बेस्राफा दा बेखायनो कंग्रेसआ बे इउपिपिएलखौबो बिजेपिनि आखाइनिफ्राय उदां खालामगोन कंग्रेसआनो बिपिएफखौबो बिजेपिनि आखाइनिफ्राय उदां खालामगोन बे रोखा आरो आंनि मुख'आथ' ओरै 2025आव बिजेपिनि मोजां सेंग्रा बर' सेंग्राफोरखौ आं टिकेट लाजानो लुबैदों बिपिएफनाबो मोजां मानसिखौ सेंग्रा लाइमोनफोरखौ बासिथोंसै इउपिपिएलनाबो मोजां मानसिखौ बासिथोंसै कंग्रेसनि नेतृत्वआव जों गभर्नमेन्ट दाबाय बिजेपिखौ नांला समस्या खतम जेरै हाग्रामानि आमोलाव कंग्रेसआ रह' लामा दालां गिलु बालु बानायदोंमोन एबारावबो कंग्रेसआ बे इउपिपिएल बिपिएफ आरो जोंनि बर' बिजेपिआव हाबनायफोरखौ लानानै जोङो गभर्नमेन्ट दागोन जोंनि उद्देश्यआथ' बेसो खुनु अपोजिसन पार्टि गैया जोंहा बिटिसिआव कंग्रेस फैनाय लोगो आरो आसाम बिधान सभायावहाय कंग्रेसआ दखल खालामगोन बिथांमोनखौ लानानै बिथांमोना जुदि दानिफ्राय साखाफारा सारा फिल्डआव गिदिंनानैहाय कंग्रेसनि थासारिखौ माबायदि भट लानानै देरहागोन होननानै सानो कंग्रेसनि थासारिया आं दहाय होनखादों नोंथांमोनहा मैया नुबाय मोनथाम जायगायाव जोङो केन्द्र खालामनानै जे केम्पेइन मिटिं खालामदों मोनथामबो जायगायाव गाज्रि जायाखै 1011-1200 मानसिया जों खम बाजेटावनो खालामनो हादों आरो मा दा बेखौ नायोबा नंगौ मोननै कमिउनिटिया खोब आग्रह जादों बे जाहैबाय माइनरिटि मुस्लिम आरो मोनसे जाहैबाय सावथाल आदिबासि बिथांमोन
ओमफ्राय बर'फोरनियाव जोङो जेसेबां लुबैदों एसेबां मोनाखै, खिन्थु जोङो नाजाबाय थादों जेसे हायो एसे बोनो। बर'नि भटखौ जुदि जोङो ओरै 10,000नि गोजौआव मोनबाय, जोंखौ रावबो लाखिनो हानाय नङा।